खुलुमबाय बियो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं आसामाव कलेज इउनिभारसिटिजों लोगोसे जायखिजाया सोलोंथायारि फसंथानफोरखौ खुलिथ'आ। दिल्लीयाव कर'नाजों गाग्लोबजानाय असमिया सुबुङा सा 11 जाबाय। इउजिसिआ गोदान एकाडेमिक केलेन्डार फोसावबाय। बागानपारानि बारग' एमसिएलए फलिन्द्र बसुमतारिनि उदखार बरबरि थानायाव एजाहार होबाय। बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफ्रा रैखाथिनि थाखाय जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमदों। मसरपुर प्लेस क्लाबा गोसोम बेज गाननानै खुद्रिदों। गसाइगाव बिएड कलेजआ 25थि गायसननाय सान फालिदों। राजस्थानाव नांथानानै थाबावनाय माखासे फरायसाफोरखौ रैखाथि लाबोनो बदरुद्दिन आजमलआ आसाम सरकारखौ खावलायदों। फावखुंगुर ऋषि कापुरआ जोबथा हां बोबाय। मेघालयनि गिबि कर'ना भाइरास बेरामिजों सोमोन्दो गोनां सा 8 सुबुंनाव नेगेटिभ रिपर्ट। बैजिंआव थानाय नेशनेल पेलेस मिउजियामखौ शुक्रबारनिफ्राय बेखेवफिननो थामथिम। दानिया आबुं रादाब। भारतनाङै कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय आसामनि गंफ्रोम कलेज इउनिभारसिटिखौ लाफानानै गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ खुलिथ'नाय नङा। आथिखालनि थासारिखौ नोजोर होनानै बे बिथांखिखौ लादों सोलोंथाइ मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बे अलखदनि समाव फरायसाफोरनि इयुननि थाखाय गोदान आदब आरो राहाफोर लानो सिगांदों हिमन्तआ। बबेखानि बे बन्दनि समाव साफ्रोमबो फरायसाफोरनो फोरोंनायनि राहा खालामनायनि रडमेप थियारि खालामनायनि थांखियै आसामनि कलेज प्रिन्सिपाल काउन्सिल आरो आसाम कलेज टिचार्स एस'सिएशनजों मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सावरायदों। बेनि सिगाङाव सोलोंथाइ मन्थ्रिया रायजोनि गासैबो इउनिभारसिटिफोरनि भाइस चेन्सेलर्सफोरजोंबो भिडिअ' कनफारेन्सआव सावरायदोंमोन। राजथावनि दिल्लीयाव गिख्रंथाव कर'ना भाइरास सन्देरजानाय एबा कभिड-19 पजिटिभ टेस्ट जानाय असमिया सुबुंनि सानखोआ सा 11 सिम बांबाय। बेनिनो सासेया जिउ खोमानांबाय। मख'नो गोनांदि दिल्लीयाव कर'नाजों जिउ खोमानांनाय सिआरपिएफ जवान इक्राम हुसैनानो गुबुन रायजोआव कर'नाजों जिउ खोमानांनाय आसामनि गिबि सुबुं। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्लीयाव कभिड-19 पजिटिभ मोननाय आसामनि सुबुंफोरनि गेजेराव सा 8 आनो सिआरपिएफनि जवान। बेनिनो सानैया दिल्लीयाव ट्रिटमेन्ट लाहैनाय बकवाखातनि सानै बिसि फिसाय आरो गुबुन सासेयाबो जादों दिल्लीयाव ट्रिटमेन्ट लाहैनाय डिब्रुगड़नि सासे सिख्ला। इउनिभारसिटि ग्रेड कमिसन सुंदयै इउजिसिआ 2020-21 सेसननि थाखाय गोदान एकाडेमिक केलेन्डार फोसावबाय। मिरुनि हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट बिफाननि मन्थ्रि ड रमेश प्रखियाल निशांकनि नुजाथिनाय 2020-21 सेसननि गोदान एकाडेमिक केलेन्डारखौ इउजिसिआ फोसावदों। इउजिसिआ गोदानै फोसावनाय केलेन्डार बायदियै गासैबो इउनिभारसिटि आरो कलेजफोरनि गोजाम फरायसाफोरनि फराफारिया 1 आगस्तनिफ्राय जागायगोन आरो गोदानै मुं थिसननाय फरायसाफोरनि फराफारिया 1 सेप्तेम्बरनिफ्रायसो जागायगोन। बबेखानि गोदान फरायसाफोरनि मुं थिसननाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तनि गेजेराव जागोन होन्नानैबो इउजिसिआ गोदान एकाडेमिक केलेन्डाराव फोसावदों। अदेबानि दिन्दां जानानै थानाय टार्मिनेल आरो इन्टारमिडियेट आनजादफोरखौबो फैगौ जुलाइ आरो आगस्त दाननि गेजेरावनो खुंनाय जागोन होननानै गोदान गाइडलाइनआव इउजिसिआ फोसावदों। बागानपारा बियाबनि बारग' एमसिएलए आरो आथिखालनि बिपिएफनि बिजाथि फलिन्द्र बसुमतारिया ओनसोलनिनो कैलाश चन्द्र दास मुंनि सुबुंखौ गाज्रियै बुग्लिनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे जाथायखौ लोब्बा लानानै फलिन्द्र बसुमतारिनि हेंथायै बरबरि थानायाव गंसे एजाहार थिसनबाय होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला एबसु आरो इउपिपिएल दोलोनि मददगिरि आरो सुबनखातायाव फार्मासि होग्रा कैलाश दास चन्द्रखौ गोदोना सेरथे आरो बुग्लिनानै गोब्राब जखम खालामनायजों लोगोसे बाइक आरो साइकेलखौबो बुफाय बुसि खालामो। बेनि अनगायैबो फलिन्द्र बसुमतारिया सुबनखाता दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि सुबिलाल ब्रह्मनि न'आव थांनानैबो सिगि सग' खालामहैयो आरो बुथारनो हुमखि होयो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि फलिन्द्र बसुमतारिया सासे बारग' एमसिएलए आरो बिपिएफनि सासे बिजाथि जानानैबो ओनसोलाव बेबायदि उदखार खालामनाय जाथायखौ बाक्सा जिल्ला एबसु, मुसलपुर जिल्ला ब्लक कमिटि, इउपिपिएल आरो सुबनखाता दखरा एबसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों।
कर'ना भाइरासनि लकडाउन आरो बन्दनि समाव रैखाथि बिफाना खौरांगिरिफोर आरो खौरां बिजोंजों लोब्बा थानाय सोद्रोमाफोरनि सायाव उदखार खालामनाय आरो मोदोमाव आखाइ होनायनि हेंथायै बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफ्रा जिल्ला बेंगिरि आरो पुलिस नायसंगिरिफोरखौ लोगो हमदों। बबेखानि जिल्ला बेंगिरि आरो पुलिस दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफोरखौ रैखाथि होनो थाखाय खौरांगिरिफोरा खावलायहोयो होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव माखासे इमारजेन्सि सिबिथाय गोनांथार मुवा बेसाद रोगानायजों लोगोसे खौरां बिजोंखौबो रेहाय होनायनि उनावबो रैखाथि बिफाना बाक्सा जिल्लायाव गोबांसा खौरांगिरिफोर आरो खौरां बिजोंजों लोब्बा थानाय सोद्रोमाफोरनि मोदोमाव आखाइ होबाय आरो देहा फाहामसालियाव थांहोबाय। बाक्सा जिल्ला मुसुलपुर प्रेस क्लाबनि नन्द बरा, थकि सेत्रि, दिलीप बर' आरो सानै हकारखौ आथिखालाव सोलिबाय थानाय कभिड-19 कर'ना भाइरासनि सायाव रादाब बुथुमनो थांनाय समाव मुसुलपुर पुलिस बिफाना बुनानै खौरांगिरि आरो खौरां बिजोंजों लोब्बा थानाय सोद्रोमाफोरखौ लाजि फोनांनाय जाथायखौ लानानै दिनै बाक्सा जिल्ला प्रेस क्लाबनि बिथोन बायदियै मुसुलपुर प्रेस क्लाबाबो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोसोम बेज गाननानै खुद्रिसारो आरो खौरांगिरिमोननि मोदोमाव आखाइ होनायनिफ्राय जानगाराव थानो पुलिस बिफानखौ गोख्रों रावजों खावलायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव बिएड कलेजआ दिनै 25थि गायसननाय सान एबा रुफाथि मायथाइ बोसोर फालिदों। मख'नो गोनांदि गसाइगाव बिएड कलेजनि 25थि गायसननाय सान एबा रुफाथि मायथाइ बोसोरखौ गाजा गोमजायै फालिनो थियारि खालामदोंमोन, नाथाय आथिखालाव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो हादरनाङै लकडाउन खालामनायनि थाखाय बेखौ दोनथ'नाय जाबाय आरो उननि समाव थासारिखौ नायनानै फालिगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोदों। बबेखानि 2020-21 बोसोरनि सोलोंथाइ बोसोराव गसाइगाव बिएड कलेजाव बिए डिग्रीखौबो लाफानो आरो फरायसाफोरनो फोरोंथाय होनो थाखाय लाहार फाहार जागासिनो दं होननानैबो गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ बुंथियो होननानै गसाइगावनि निउज बिउर' खोरोमदाव लाइफां हारिया फोरमायहरदों। राजस्थाननि गुबुन गुबुन सोलोंसालिफोराव नांथानानै थाबावनाय माखासे फरायसाफोरखौ आसामाव रैखाथियै लानानै फैबावनो आसाम सरकारखौ खावलायदों एइउडिएफनि आफादगिरि आरो धुबुरी लकसभानि बियाबनि एमपि बदरुद्दिन आजमलआ। आजमलआ आसामनि देहा आरो नखर अनसाय बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गंसे आर'जलाइ गथायनानै फोरमायदि राजस्थान छत्तीसगढ़नि मेवाड़ इउनिभार्सिटियाव खमैबो सा 25 फरायसा, जयपुरनि नेशनेल इनस्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्सआव खमैबो सा 12 फरायसाफोरा नांथानानै दङ। फरायसाफोरनि फारिलाइखौबो गथायफानानै आजमल डक्टर शर्माखौ खावलायबावोदि साननैसो सिगां कटानिफ्राय सा 391 फरायसाफोरखौ आसाम सरकारा रैखाथियै लानानै फैदोंमोन। बेबादिनो चित्तौड़गढ़, जयपुर आरो गुबुन गुबुन जायगायाव नांथानानै थानाय फरायसाफोरखौ रैखाथियाव लानानै फैनांगौ। फावखुंगुर ऋषि कापुरआ जोबथा हां बोबाय। ऋषि कापुरआ मुम्बाइनि सार एच.एन. रिलायन्स फाउन्डेशन हस्पिटालाव थिसनदोंमोन होननानै सुलुं मोननाय जादों। फोथायथाव सुलुंनि बादिब्ला ऋषि कापुरनि देहा हालोदआ जोबोद गोब्राब थासारियाव दङमोन। सुलुंनि बादिब्ला थांनाय बोसोराव ऋषि कापुरआ निउयर्कआव केन्सार बेराम फाहामजानानै फैदोंमोन आरो दानसे सिगांनिफ्राय बेनि देहानि हालोदआ गाज्रि जाफिनो। बे समाव ऋषि कापुरआ गावखौ इनफेक्शन जादों होननानै फोरमायथिदोंमोन। सुलुंनि बादिब्ला शर्माजी नामकीन मुंनि मोनसे फिल्म शुटिं खालामबाय थानाय समावनो ऋषि कापुरनि देहाया गाज्रि हालोदाव गोग्लैयो। मख'थावदि 29 एप्रिलखालिसो बलिउड-हलिउडनि फावखुंगुर इरफान खानआ हरखाब बे संसारखौ नागारलांनायाव हादोरनाङै दुखुनि खौरां लाबोदोंमोन। मेघालयनि गिबि मन्थ्रि कर्णनाथ सांमाया बुधबारखालि रिपर्ट होनाय बादिब्ला मेघालयनि गिबिसिन कर'ना भाइरास बेरामिजों सोमोन्दो गोनां सा 8 सुबुंनाव कर'ना भाइरास नेगेटिभ रिपर्ट मोनबाय। मख'थावदि मेघालयनि गिबिसिन कर'ना भाइरास सन्देरजानाय सुबुङा 15 एप्रिलखालि थैदोंमोन। बबेखानि बै सुबुंनि बिसि आरो नखरनि गासै सा 8 सुबुंखौ पजिटिभ मोनदों आरो गुबुन सा 8 सुबुंखौ नेगेटिभ मोनदों। कर्णनाथ सांमाया मिथिहोदों दि मेघालयनि गिबिसिन कर'ना भाइरास बेरामिजों सोमोन्दो गोनां गासै सा 16 सुबुंखौ बुधबारखालि टेस्ट खालामफिननाय जायो आरो सा 8 सुबुंनाव नेगेटिभ रिपर्ट मोनो।
कर'ना भाइरासनि थाखाय बन्द जानानै थानाय नेशनेल पेलेस मिउजियामखौ चीनआ शुक्रबार खालिनिफ्राय बेखेवफिननो थामथिम खालामदों। बैजिंआव थानाय बे मिउजियामा कर'ना भाइरासनि थाखाय बन्द जानानै दङमोन आरो मे दाननिफ्राय बेखेवफिननो लाहार फाहार खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।